गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। आसामनि तिनसुकियाव मैया फुंनि समाव आलफा आइ आरो पुलिसजों गावलायनाय जायो आरो आलफा आइनि सासे केडारनि जिउ खहा जायो आरो बिथांनि मुङा अद्वैयासममोन आरो बिथाङा आलफानि गोख्रों फिल्ड कामान्डारमोन होननानै पुलिसआ बुंदों। तिनसुकियानि दाबसे जायगायाव थाखोमाना दङमोन। बिथांमोननिफ्राय पुलिसआ गंसे पिस्तल, गंसे राइफल, गंनै ग्रेनेड आरो बेरफ्रुग्रा बानायग्रा मुवा बेसादफोरबो मोनदों होननानै रादाब मोननाय जादों। आसाम पुलिसआ मैया गोबां नंखाय रांजों लोगोसे सानै सुबुंफोरखौ हमनो हायो। खोनानो मोननाय बायदिब्ला आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि दिं गेटआव चेकिं जादोंमोन बिथांमोननि खौरां मोननानै आरो बेयावनो गासै 33,52,500 नंखाय रां मोनो होननानै रादाब मोननाय जादों आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बिथांमोननि मुङा आनारुल आली, नाजरुल इस्लाम आरो साहाब उद्दिनमोन। बिथांमोनखौ दायो पुलिसआ एरेस्ट खालामबाय आरो नंखाय फैसा प्रिन्ट खालामनायखौ इनफरमेसन मोननानै पुलिसआ मोगा-मोगि सानै सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हायो। बिथांमोननि मुङा साराफत आली आरो नुर हुसैनमोन। बिथांमोनखौबो पुलिसआ दायो एरेस्ट खालामबाय। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा बुंदों दि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR Accord एग्रिमेन्ट जानाय गासै BTRनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जानो नांगौ 2024 नि सिगां होननानै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ दाबि खालामदों। लोगोसे आसामिसफोरनि गामसाया जिअग्राफिकेल इन्डिकेसन लाजानाय बायदि बर'नि आर'नाइयाबो जिअग्राफिकेल इन्डिकेसन लाजानांगौ होननानै डिमान्ड खालामदों आरो BTR दफाफोरा गोबां मावफुंजानो फुलफिल खालामनो गोबां बाखि दंबावो होननानैबो बिथाङा बुंदों। 3.1 रमान 3 आव थानाय बायदिब्ला BTR समस्तियाव गासै 40निफ्राय 60सिम सिट जानो नांगौ होननानै लिरनाय दङ आरो 6.3 दफा बायदिब्ला BTR आव गासै भेन्चार्स स्कुल आरो कलेजफोराबो प्रभिन्सियेलाइज जानो नांगौ आरो 6.4 दफा बायदिब्ला आसामाव बर' स्कुलफोरनि थाखायल' सेपारेट डाइरेक्टरेट अफिस बानायगोन होनना लिरनाय दङ आरो 8.4 दफा बायदिब्ला बड' आरो बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख रां होगोन होनना लिरनाय दङ। बेखौबो जाजोबाखै। 9.2 दफा बायदिब्ला NDFB सारेन्डार जानायफोरा मोनथावनाब्ला गभर्नमेन्ट साख्रि होगोन होनना लिरनाय दङ। 10.2 दफा बायदिब्ला बर' लाइमोनफोरा आर्मि, पारामिलिटारि आरो पुलिस साख्रि होगोन होनना लिरनाय दङ। 9.4 दफानि बायदिब्ला NDB फोरनि नन हेनास दाय मावनायफोरखौबो आसाम गभर्नमेन्टआ उइथड्र खालामगोन होननानैबो लिरनाय दङ। आसाम गभर्नमेन्टआ डिसाइड खालामबाय दि गासै 25 हेल्थ सेन्टारफोरखौ आपग्रेड खालामगोन होननानै आरो आसामाव उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमबाय थागोन होननानैबो बुंदों आरो मैयासिम आसामाव गासै 2763 सुबुंफोरखौ उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामनाय जाबाय आरो मैया बङाइगावआव सासे 16 बोसोरनि प्रेगनेन्ट आइजोआ जिउ गोमानांगौ जायो। बेनि हौवा आरो बिफाफोरा हमजानो गिनानै न'आवनो गथ' जोनोम होनो नाजादोंमोन, नाथाय मानसि गोबां सिरियास जानायनि जाहोनाव हस्पिटालाव लांबाय, नाथाय लामायावनो जिउ गोमायो होनना रादाब मोननाय जादों आरो हौवा आरो बिफाखौ दायो एरेस्ट खालामबाय आरो आसाम गभर्नमेन्टआ हमजानाय बिसिफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय जिउ सोलिलांनो थाखाय बिथांमोननि राहानि थाखाय केबिनेटआव डिसकास खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। गोजोन्थों।